हेलो राइस नोंथांमोन नै जोंहा दिनै डायमननि बार्थडे जानो फैदों। डायमना देग्लायजों बोसोरसे फुरा जाबाय। डायमना जाबाय औरंजेबनि आंगो सेथि फिसाजो। दिनै डायमना बोसोरसे फुरा जाबाय, बेनिखायनो जोङो बोसोरसे फुरा जानायनि दिनै बार्थडे केक हानो नागिरदों। माथो रावबो हेपि बार्थडेखौनो होना। हेपि बार्थडे टु इउ, हेपि बार्थडे टु इउ डायमन। बिमाया सुना हो।